जोङो अन रेकर्ड बुंदो जुदि बिश्वजित दैमारि सारा बिटिसि इलेक्शन गेलेयोबा गिबि फेजेननाय खामानिया तृणमूल कंग्रेसआ बिश्वजित दैमारिखौ खालामगोन बिजेपिनि जानानैबाथ' जों गनाया मानो गनाया बिश्वजित दैमारिखौ बिटिसिआव देरहाना फैनायखौनो जों गनाया आसाम एसेम्ब्लिनि अनारेबल स्पिकार आरो बर'नि आगोमा स्पिकार बेखौ जों गासिबो मानियो नाथाय बाथ्राया जाहैदों मा बेराफारसेथिं बिथाङा सासे सुबिदाबादि बिश्वजित दैमारिजों आं बेखिनिखौनो बुंदों आरो बिथांनि समान अभिज्ञता जोंहा गैया तथापि जिखिनिखौ बिजिरना नायदो जोङो जिखिनिखौ बुजिना मोनदो जे पलिटिकेलाव बिथांजों 100% जोंहा फाइट जागोन बिश्वजित दैमारि सारखौ जोङो अरायबो मान होयो बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि अनारेबल स्पिकार आरो बर'नि आगोमा स्पिकार बेखौ जों गासिबो मानियो नाथाय बाथ्राया जाहैदों मा बेराफारसेथिं बिथाङा सासे सुबिदाबादि सासे गाद्दार नेता होननानै जोंनि बर' रायजोफोराबो गेजेर गेजेर मिथिगो এই कारणावनो सुबिदाबादि आरो गाद्दार आं बुंनो लागा जादों बिथांखौ जाय पलिटिकल पार्टीनिफ्राय बिथाङा दैदेनगिरि जादोंमोन जाय पलिटिकल पार्टीनिफ्राय बिथाङा एमएलए आरो एमपि जादोंमोन दिनै बे पलिटिकल पार्टीखौनो बेनि बिपिएफ पलिटिकल पार्टीखौनो गारनानै बिथाङा गावनि सुबिदानि थाखायसो थांखो ना मानि थाखाय थांखो बिथाङा बिजेपिसो दङ दा घटनाया जाहैदों मा बिथाङा बिजेपि थांनानै बिथाङा बिजेपि थांनायाव जोंहा आपत्ति गैयामोन किन्तु बिजेपि दला जोंनि अट'नमास काउन्सिलखौ बा बर' हारिखौ खुथि खालामनायनि थाखायसो जों बिथांखौ जों एन्टि एज ए पार्सनेलिटि बिश्वजित दैमारिजों जोंहा एख' गैया किन्तु बिथांनि पलिटिक्सखौ लाना जोंहा उसुबिदा दङ आरो जोङो अन रेकर्ड बुंदो जुदि बिश्वजित दैमारि सारा बिटिसि इलेक्शन गेलेयोबा गिबि फेजेननाय खामानिया तृणमूल कंग्रेसआ बिश्वजित दैमारिखौ खालामगोन आरो बेनि थाखाय जिमान स्ट्रं जोंनो केन्डिडेट नांगौ बे केन्डिडेटआ 100% जों रेडि खालामगोन जेरैखि जाया जों बिथांखौ फेजेनगोन मानो फेजेनगोन होनोबा नर्थ ईस्टनि करिडरा जाहैबाय आसाम नर्थ ईस्टआव जुदि करिडराव थांनो लागायोबा जायोबा आसामखै हाबनानै जोङो मेघालयानो जा मणिपुरानो जा अरुणाचल जि माने स्टेटआव थांनो लागा दं जों आसामखैजा हाबलांनांगोन थिग बेबायदिनो बिटिसि बिजेपिनि करिडरा खिन्थु बिश्वजित दैमारि आरो बे करिडरखौ बन्द खालामाबा जोंना थाग थिग लासै बिजेपिया फैगोन गतिके जोङो बे करिडरखौ बन्द खालामनो थाखाय जों रेडि किन्तु अन रेकर्डबो बुंदों पार्सनेलिटि बिथांजों जोंहा बिश्वजित दैमारि सारजों कोनो शत्रुता गैया तृणमूल कंग्रेसआ उसुबिदा दं बिथांनि पलिटिकेल पार्टीखौ लानानै बिश्वजित दैमारिजों आं बेखिनिखौनो बुंदों आरो बिथांनि समान अभिज्ञता जोंहा गैया तथापि जिखिनिखौ बिजिरना नायदो जोङो जिखिनिखौ बुजिना मोनदो जे पलिटिकेलाव बिथांजों 100% जोंहा फाइट जागोन तृणमूल कंग्रेसआव फैयोब्ला बिश्वजित दैमारिया वेलकाम खालामगोन नामा तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टीआव फैयोबा बिश्वजित दैमारिखौथ' जों वेलकाम खालामगोन कारण तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टीया बर' हारिखौ खहा खालामनाय खामानि मावा नङा आरो बर' हारिखौ नङा बिटिसिखौ खहा खालामनाय खामानिखौ जों मावा नङा गतिके जोङो जायफोर दैदेनगिरिया फैगोन बिथांमोनखौ जों वेलकाम खालामगोन डेफिनेटलि वेलकाम खालामगोन बेयाव जोंहा कुनु दिदा गैया किन्तु घटनाया जाहैबाय मा तारमाने जोंनि अट'नमास काउन्सिलखौ खति खालामनाय जिकुनु केन्डिडेट बा जिकुनु डायनामिक जिमान गेदेर लिडार जाथो बिथांजों जोंहा कमप्रमाइज गैया एज ए बिश्वजित दैमारिया जिहेतु जोंनि हारिनि दैदेनगिरि बिश्वजित दैमारि सारा बिजेपिनि जानानैबाथ' जों गनाया मानो गनाया बिश्वजित दैमारिखौ बिटिसिआव देरहाना फैनायखौनो जों गनाया सिफ जानायाथ' बहुद उननि बाथ्रा बिथांखौ एमसिएलएआव देरहाहोनायनि थाखायनो जों पक्षपाती नङा तृणमूल कंग्रेस फेजेनथारगोन नामा बिथांखौ नोंथांमोना ट्राइ खालामगोन जों सेस्था लागोन पलिटिकेल पार्टीआव फेजेनथारगोन होननाय हाबाफारिया फैया कारण रायजोआ मेन्डेट होनांगोन किन्तु जुजिनांगोन जों जुजिगोन बिथांखौ फेजेननो थाखाय जुजिगोन डेम'क्रेसियाव रायजोआ राय होनांगोनथ' रायजोनि रायखौ आदाय खालामनो थाखाय जों सेस्था लागोन